सेक्रेटारि हिसाबै आरो लोगोसेनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर हिसाबै बे राबां दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि रंजालि बैसागु फोरबो फालिथायाव बाहागो लाफैनाया माबायदि मोनदों? राबां दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों जोंनि बे राबां हालामाव रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। दुलाराय बर' फरायसा हिसाबै राबां दख'नाल' जेसेबां जोंनि बर' आफादफोर दं माखासे दुलाराय बर' फरायसा आफादानो बोसोरफ्रामबो बेबायदि बैसागु फोरबो फालिबोदों आरो बे फालिथायनि गेजेरजों गेदेरफोरखौ मान होनाय, गेदेरफ्रा उन्दैफोरखौ बोर सारस्रिनाय बे हाबाफारिखौ लाबोबाय थानायखौ जों नुदों। दिनै राबां दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों एखे हाबाफारिखौनो लानाय जादों आरो बे हाबाफारियाव गुबैयै जोंनि बर'नि हारिमु बे खाम, जथा, सिफुं, सेरजा दामनानै बैसागु मोसानाय बा बागुरुम्बा मोसानाय बे हाबाफारिखौबो नैबे दख'नानि गेजेरजों मावफुंनाय लानाय जादों। दा बे बेलायावहाय आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ बाख्नायगोन आरो बिथांमोननिसिम आंनि साबायखरखौ बावहरगोन। बे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' हारिमुनि जिथु खैफोदनि सम बे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा ओंखारबोनानै दावगाबोनानै जोंनि बर' लाइमोनफोरनो जोंनि बर'नि दामजु खाम दामनाय, सेरजा दामनाय, सिफुं दामनाय बेफोरबायदिनि फोरोंथाय बादा होनानै जोंनि दिनैनि नैबे लाइमोनफोरखौ खाम दामनाय, सेरजा दामनाय, सिफुं सुनाय बायदियाव दिनै राफोद खालामनो हादों आरो जाय लाइमोनफोरनि गेजेरजों दिनै जोङो जोंनि बर'नि गुबै हारिमुखौ हमथानानै लाखिनो हादों होननानै आं बुंगोन। दा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों बयबो बाख्नायनांगोन आरो साबायखर बावनांगोन। आसा खालामदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समफ्रावबो बे मोनफ्रोमबो जोंनि बेफोरबायदि फोरबोफ्राव जाहाथे जोंनि बर'नि हारिमुखौ हमथानानै लाखिनांगौनि सार्थआव जोंनि लाइमोनफोरखौ थुलुंगा होनांगौनि सार्थआव बेबायदि फोरबोनि गेजेरजों जाहाथे बोसोरफ्रामबो बे जोंनि बर'नि गुबै दामजु बेफोरखौ लानानै मोसानाय बा रंजानाय बे हाबाफारिखौ लाबोबाय थायो। आं बेखौनो बिथांमोनखौ खावलायो। दिनैनि दिनाव रंजानायजों लोगोसे गेलेमु आरो सोलोंथाइनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? सोलोंथाइनि बेलायावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनखौ बिथांमोना 2009 मायथाइनिफ्रायनो मिसन कुवालिटि इडुकेसन जोंनि लाइमोनफोरनो बा जोंनि गथ'फोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ जिथु बे बिथांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां हाबाफारि लाबोबाय थादों आरो बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों दिनै जोंनि बर'फोरनि जा सोलोंथाइ बे सोलोंथाइया दिनै नैबे महराव मोनफैदों। जोङो मिथिगौ सिगांनि समफ्रावहाय जोङो बर' बिजोंजों फरायनानै फार्स्ट डिभिजन मोननो हानाय अनजिमाया जोबोद खममोन। दुलाराय बर' फरायसा आफादा मिसन कुवालिटि इडुकेसन बे थांखिखौ लानानै बायदिसिना हाबाफारि लाबोबाय थानायनि उनावहाय जोङो दिनै नुनो मोनदों जे जोंनि बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफ्रा दा फार्स्ट डिभिजन गोबाङानो मोननो हानाय जाबाय। हाजार हाजार फार्स्ट डिभिजन मोननो हानाय जाबाय। दा बिनि थाखायबो आं बिथांमोननो साबायखर होगोन आरो साफ्रोमबो लाइमोनफोरखौ आं खावलायगोन जे जोङो जिथु बर'फ्रा मोनसे गेरेमसा हारि महरै जोङो गायसननायनि सिमां नुदों हिसाबै बे बर'फ्रा गेरेमसा हारि जानो गोनांब्ला जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जों दानो नांगोन। बेखायनो जोंनि बर' लाइमोन बिथांमोनखौ आं खावलायगोन जे जोङो सोलोंथाइजों लोगोसेनो जों गावबागाव साफा मोजां मानसि दाफुंनांगौनि थाखाय बिथांमोना बयबो माने नाजानो नांगोन। अदेबानि दिनैनि दिनावहाय जोङो जोंनि लाइमोनफोरखौ समावहाय जोंनि गुबै थांखिनिफ्राय दोरोदनाय नुनो मोनदों। जाहाथे लाइमोन बिथांमोना बे गावनि गुबै थांखिनिफ्राय दोरोदा लाबासिनो फरायनायजों लोगोसे गावनि आखल आखु दानायावबो गोसो होयो। बिनि थाखाय आं खावलायगोन आरो गेलेनायनि बेलायावहाय आं नैबेखौ बुंगोन जे जोङो
गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनायनि मोनसे राहाबो दिहुननानै लानो हादों। बेबायदिनो जमुना बर'मोननि खोथाखौ निस्सय बयबो खोनादों। बिथांमोनाबो दिनै गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हादों। दा बेखायनो साफ्रोमबो लाइमोन गेदेमाफोरखौ खुलुमनाय गेलेनाय आरो बे हाबाफारियाव बैसोआव उन्दै गासैखौबो खुलुमनानै मान बावनाय बे हाबाफारियाव बाहागो लाना बयबो मोनसे राफोद माने एक्टर मोजां डेन्सार मोजां सिंगार जोङो जानो हानायनि मोनसे राहा दङ आरो बेबायदि जानो हायोब्ला एसे जोङो गेलेनाय आरो हारिमुनि गेजेरजोंनो गावबा गावखौबो गायसननानै लानो हायो। सोलोंथाइनि बेलायावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनखौ आं मानोना 2009 मायथाइनिफ्रायनो बिसोर कुवालिटि इडुकेसन जोंनि लाइमोनफोरनो बा जोंनि गथ'फोरनो गुन गोनां सोलोंथाइ गोनां जिथु बिथांमोनजों दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां हाबाफारि लाबाय थादों आरो बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों दिनै जोंनि बर'फोरनि जा सोलोंथाइ बे सोलोंथाइया दिनै नैबे महराव मोनफैदों। जोङो मिथिगौ सिगांनि समफ्रावहाय जोङो बर' बिजोंजों फरायनानै फार्स्ट डिभिजन मोननो हानाय अनजिमाया जोबोद खममोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनिसिम कुवालिटि इडुकेसन बे थांखिखौ लानानै बायदिसिना हाबाफारि लाबाय थानायनि उनावहाय जोङो दिनै नुनो मोनदों जे जोंनि बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफ्रा दा फार्स्ट डिभिजन गोबाङानो मोननो हानाय जाबाय। हाजार हाजार फार्स्ट डिभिजन मोननो हानाय जाबाय। दा बिनि थाखायबो आं बिथांमोननो साबायखर होगोन आरो साफ्रोमबो लाइमोनफोरखौ आं खावलायगोन जे जोङो जिहेतु बर'फ्रा मोनसे गेरेमसा हारि महरै जोङो गायसननायनि सिमां नुदों हिसाबै जे बर'फ्रा गेरेमसा हारि जानो गोनांब्ला जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जों दानो नांगोन। बेखायनो जोंनि बर' लाइमोन बिथांमोनखौ आं खावलायगोन जे जोङो सोलोंथाइजों लोगोसेनो जों गावबागावखौ साफा मोजां मानसि दाफुंनांगौनि थाखाय बिथांमोना बयबो माने नाजानो नांगोन। अदेबानि दिनैनि दिनावहाय जोङो जोंनि लाइमोनफोरखौ समावहाय दिनै गुबै थांखिनिफ्राय दोरोदनाय नुनो मोनदों। जाहाथे लाइमोन बिथांमोना गावनि गुबै थांखिनिफ्राय दोरोदा लाबासिनो फरायनायजों लोगोसे गावनि आखल आखु दानायावबो गोसो होयो। बिनि थाखाय आं खावलायगोन आरो गेलेनायनि बेलायावहाय आं नैबेखौ बुंगोन जे जोङो साफ्रोमबो सुबुङा जिहेतु फरायनायनि उनावहाय जोङो साफ्रोमबो सुबुङा साख्रि मोनजोबनो हाया। दा ओंखायनो जोङो गेलेनाय आरो हारिमुनि गेजेरजोंबो जों गावबागावखौ गायसननो हानायनि मोनसे मोजां राहा जों दिहुननानै लानो हायो। दा बिनि माखासे एग्जामपोल दङ जोङो बुंलायनो गोनांथि गैया। जोंनि खाथियावनो माखासे एग्जामपोल दङ। दिनै हरिचरन नार्जारि दुर्गा बर' बिथांमोना दिनै फुटबल गेलेनानैनो गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनायनि मोनसे राहाबो दिहुननानै लानो हादों। बेबायदिनो जमुना बर'मोननि खोथाखौ निस्सय बयबो खोनादों। बिथांमोनाबो दिनै गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हादों। दा बेखायनो साफ्रोमबो लाइमोन गेदेमाफोरखौ खुलुमनाय गेलेनाय आरो बे हाबाफारियाव बैसोआव उन्दै गासैखौबो खुलुमनानै मान बावनाय बे हाबाफारियाव बाहागो लाना बयबो मोनसे राफोद माने एक्टर मोजां डेन्सार मोजां सिंगार जोङो जानो हानायनि